बिथाङा लंपेन्ट खुगासिनो दुगैनो हौवाफोरनि सां दोङो बाहायबो लाजिनायाव गैया मेरे को जाना पड़ेगा मेरे को जाना लाजिया बे मानसिया लाजिया बापरे सोलायहागौबाय नि मालाय बेहा बन नायगोन नाय सुजुदों मायादों माबायदि हौवाफोरनि गेजेराव फट' खेबदों नुबायना ओरैबायदि हामासा ओरैबायदि नारजै माने जोंखौ गारना गारलाजोब्बाय नै जों माहा दुगैना दोङो ओमफ्राय इसोर नै माहा फट' लाहैदों नै ओरैबायदि नारजैथि इसोर मानसिफोरा जों दायो दुगैसिगोन बेयाव माने बिराद गुसु दैया माने ओइथिंनिया गलस फैदों ओइथिंनिया गलस फैदों माने इथिंनिया मोजां फैदों क्या बोला तूने ओरैबायदि गोजांबाय गाइसफोर माने बेलासि जाबाय माने ओरैबायदि गोजांबाय नै बे ओरैबायदि दुगैदों नै सासे आरो नै सासे ओरैहाय नै बियो केमेरामेन आरो नैथिं जोङो आरो सासे ओइ नै सासेखौ नाहरखा नै ओरैबायदि सेलफि लादों बियो ओरैबायदि सेलफि लादों नै आरो जोङो ओरैबायदि दुगैनायनि हाबाफारि सोलिसिगोन गाइसफोर जोंनि भिडिअखौ ल'आव थानानै नोंसोरो इन्जय लादो जोंनि दुगैनायखौनो लोगोफोर दै खर'सो माने लांबाय नै बिबार दुगैनायनि लाहार फाहार खालामदों अरे आल्ट्रा प्र मैक्स बाइक लानाय जादों गाइसफोर जों दुगैसै लोगोफोर दै गोजांबाय माने ओरैबायदि इन्जय गाइसफोर ओरैबायदि सुकुन दिल सुकुन हो गया मेरा ओरैहायबो दुगैदों ओरैसिमबो दुगैदों नै ओरैहायबो दङ एसेबो दाय दुगैजोबगोन ओरै सासे आरो ओरैबायदि सेंग्राफोरजों दोहैयो आरो जों ओरैबायदि दुगैदों